नैबे स्क्रिनाव होनाय मानसिया जाबाय चिरां जिल्लानि। बे सेंग्राया धेमाजि जिल्लानि सासे सिख्लाजों चिरांनि बबेबा मोनसे पिकनिक स्पटआव पिकनिक जानो थांदोंमोन। सिख्लाया जाबाय धेमाजि जिल्लानि, नाथाय बेयो आलासि जानो थांदोंमोन चिरां जिल्लानि सान्तिपुराव। बे सेंग्रानि मुंखौ खोनानाय बायदिब्ला जानसोरां होननानै मिथिनो मोननाय जादों। जानसोराङा हारसिं नङामोन, जानसोरांजों सानै सेंग्रा आरो सानै सिख्ला दंफादेरोमोन। बिसोरो 25 डिसेम्बर खालि चिरां जिल्लानि बबेबा मोनसे पिकनिक स्पटआव पिकनिक जानो थांदोंमोन। बास थिगानो दोङो बेसिम। पिकनिक जाखांनानै मोनाबिलि समाव जेब्ला बिसोरो ज' फैफिनो, अब्ला बे सिख्लाखौ बिसोरो आलासिनि न'सिम दोनहैयाखैमोन। बे सिख्लाखौ मोनाबिलि समाव मोनसे फुख्रियाव गोलैना थानायसो नुनो मोनदोंमोन मानसिफोरा। खाफाला मोजां, फुख्रियाव गोलैना थानायनि उनावबो बे सिख्लासाया जेबो खहा जायासै। बोरैहाय माबायदिहाय फुख्रियाव गोलैना थाखो बेखौ सिख्लासायाबो हमदांनो हायासै। बेफोर गासिबो थिगानो दोङो जाबाय। बे सिख्लानि मबाइल, पान कार्ड, भटार कार्ड आरो आधार कार्ड नाथाय बे 25 खालारनि मोनाबिलि समनिफ्राय दासिमबो मोननाय जायाखै। सिख्लाया बुंनाय बायदिब्ला गाव मबाइलखौ बे सेंग्रानोनो होदोंमोन। बै स्क्रिनाव होनाय जानसोरां मुंनि बे सेंग्रानोनो होदोंमोन, नाथाय दासिमबो बे मबाइलखौ मोननाय जायाखै। बे सेंग्राजों जेस्मि मुंनि बे सिख्लासाया गले गले कन्टेक्ट खालामदोंमोन, जुदि मबाइलखौ लांदोंब्ला होफैनांगौ होननानै। पान कार्ड, भटार कार्ड आरो आधार कार्ड बेफोरखौ गासैबो मोजाङै होफैनांगोन होननानै। नाथाय सेंग्राया लाङाखै होनना बुंदों आरो बे साननिफ्रायनो बिनि मबाइला सुइच अफ। आं गुरै खावलायो बे सेंग्राखौ, जानसोरांखौ, जे थारैनो जुदि नों मबाइलखौ लांमारदोंब्ला, बिनि डकुमेन्ट्सफोरखौ लांमारदोंब्ला नों जाहाथे थाबैनो सानथामनि गेजेराव जाहाथे बे सिख्लासानो नोङो डकुमेन्ट्सफोरखौ गथायना होनांगोन। नङाब्ला बे सिख्लासाया आंनिसिम फोरमायहरदों, जुदि सानथामनि गेजेराव जुदि गावनि मबाइल आरो डकुमेन्ट्सखौ जुदि मोनाब्ला नोंनि सायाव एफआइआर होनाय जागोन होननानै, आरो लोगोआव जाय जाय थांफादों बिसोरनि गासैनिबो सायाव एफआइआर होगोन होननानै आंनिसिम फोरमायनाय जादों। बेनिखायनो दाबो सम दङ। जुदि लांमारदोंब्ला नोङो बे डकुमेन्ट्सखौ आरो मबाइलखौ बे सिख्लानो मोजाङै गथायना होनांगोन। नोंखौ सिनायो गासैबो। नों जाबाय साउथ काजलगाव एरिया ओनसोलनि। नोङो काजलगावनि बबे प्राइभेट अफिसाव खामानि मावो बेफोर गासै डिटेल्सखौबो आं मोनजुबाय। नोङो जेरावबो खारखोना थानो हानाय नङा। जुदि लांदोंब्ला थाबैनो जाहाथे नोङो बे मबाइलखौ बे सिख्लानो होफैनांगो। आरो बिनि एक्जाक्टलि गामिखौ मोननाय जायाखै, खिन्थु बियो साउथ काजलगाव एरियानि होननानै मिथिनो मोननाय जादों। जुदि सोरबाफोर जुदि बिनि एड्रेसखौ, थंखौ जुदि सम्पुर्ण जुदि मिथियोब्ला आंनो फोरमायहरो।